हेलौ एभ्रिवान वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल। दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनबा सोंनायनि फिननाय लानानै फैलायबाय। नोंथांमोना नायलांबाय थादो। कुइसन 1 सोरखौ बड'फा बुंनाय जायो? अप्शन ए महात्मा गान्धी, अप्शन बी उपेन्द्रनाथ ब्रह्म, अप्शन सी प्रमोद बर', अप्शन डी हाग्रामा महिलारी। अप्शन बी उपेन्द्रनाथ ब्रह्म। कुइसन 2 बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ माब्ला जोनोम जादोंमोन? अप्शन ए 1 मे 1990, अप्शन बी 15 फेब्रुआरि 1967, अप्शन सी 12 जुन 1987, अप्शन डी 31 मार्च 1956। अप्शन डी 31 मार्च 1956। कुइसन 3 बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ माब्ला रुंसारि जादोंमोन? अप्शन ए 10 फेब्रुआरि 2003, अप्शन बी 12 जुन 1987, अप्शन सी 1 मे 1990, अप्शन डी 20 फेब्रुआरि 1993। अप्शन सी 1 मे 1990। कुइसन 4 बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बबे जिल्लानिमोन? अप्शन ए क'क्राझार जिल्ला, अप्शन बी चिरां जिल्ला, अप्शन सी बाक्सा जिल्ला, अप्शन डी उदालगुरि जिल्ला। अप्शन ए क'क्राझार जिल्ला। कुइसन 5 बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मा मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव सायख'जादोंमोन? अप्शन ए 1981 मायथाइ, अप्शन बी 1986 मायथाइ, अप्शन सी 1987 मायथाइ, अप्शन डी 1990 मायथाइ। अप्शन बी 1986 मायथाइ। दिनैनि आयदाया एसेनोसै, गोजोन्थों।